न'आ गासिबो त्रिपाल खोबनायसो, दिनै गासिबो अखा सेरजोबो। लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया, बेसेबां खस्थ'नि थाखाय आं माबा मोनसे अनसुंथाइखौ लुबैनानै आं मावफैफिनदों। दा जोंना बेवाइयानो बेबायदि चेयारमेनमोन नालाय, बेनिखायनो आं थाथ'दोंमोन आरो ओरैबो गैया ओरैबो गैया गेजेरावनो। ओमफ्राय बेनिफ्राय आङो दा जेबो सुबिदा मोनैनि थाखाय आं जेराव दं आं बेयावनो थाफिनगोन होननानै आं दिनैहाय दिनै गासिबो अखा सेरजोबो। आंखौ रावबो नायस'नाखै आरो दखाना आंना नायो दखाना बेसेबां। बे दुखुनि लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया, बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे उसुबिदा सुबिदाखौ लुबैदोंमोन, नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बाव बे जायगायाव फैफिननाय जादों। बिपिएलाव दंमोन, दा 60 बोसोर जाबाय आङो, जेबो मोनथाय गैयैखाय आं बेयाव फैदों। लामा गैया, न' बां गैया, जोंखौ गार'फोरखौ एसे गामि दरसेखौ बासिनानै गारनाय बायदि। आं बिराद दुखुआव दं, जोंहा माबो जोंखौ नाया। जोंनो माने सान्थिखौ नांगौ नालाय, जोंनो डेभेलपमेन्टखौ नांगौ नालाय, जोंनो बर' हारिनि थाखाय जों ओंखायनो सान्थिखौ लुबैनानै जोङो बिपिएफआवहाय जोङो जयेन जानाय जाबाय। जोंथ' आगोल समावहाय जोङो इउडिएफआव दंमोन ना, दाथ' जों इउडिएफआव थादोंब्लाबो बै समावहाय जोङो इउडिएफआव थादोंब्लाबो जोङो दा गेजेरावसो थानाय बायदि दंहैयो आरो, रावजोंबो जोङो पार्टियाव गैथ'ला बायदियानो थानानै दंमोन। ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो दा जोङो माबायावहाय हाबबाय, बिपिएफआव हाबनाय जाबाय दिनैहाय। दानि गोदान सरखारनिफ्राय जों जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै, माने जोङो जेबो मोनाखै। ओंखायनो जोङो गामि एरियायावबो जोङो जेबो मोनाखै, आरो जोङो जोंनि बे लामा सामा आरो दालांफ्राबो जोंना जेबो जायाखै। ओंखायनो जोङो डेभेलपमेन्ट गैयिनि थाखाय जोङो दिनै इउपिपिएलावनो जयेन जानाय जाबाय। बिपिएफआ सुख'गोन बेखौ जोङो मिजिं थिनानै जोङो दिनैहाय बिपिएफआव हाबनाय जाबाय। जोङो 20 जन 25 जनसो जागोन आरो जोंनि जयेन जाफैनाया दिनैहाय। लेबार हाजिरा मावनानै जायो आंनि फिसाया, बेसेबां खस्थ'। दिनै आं बेवाइनि थाखाय आं मोनसे उसुबिदा सुबिदाखौ लुबैदोंमोन, नाथाय मोनाखै। आङो मोनसे दखाननिबो मोनसे सुबिदा हरदोंमोन, बेखौबो दानना होनानै आंहा मोनाखै। बेनिखायनो आं दा दिनै गोसो जानानै आं बाव बे जायगायाव फैफिननाय जादों, जेराव आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बिदा फंबाया दङ, आं बेयावनो गसंथाफिनगोन होननानै आं दिनै फैदों। आंनि बिमाय सासे बियो माजेन्द्र नार्जारिमोन, दिनै बिथाङा जिउ गोमाना थांबाय। बेयावनो आङो दङ दा, बेयाव फैफिनबाय आङो। आंनि बिमाया सासे MLA मोन जोंनि सराइबिल जुमदुवार मा एरियानि। दिनै आं बेयाव थाफिनगोन होननानै आं फैफिनबाय। दिनै आंखौ बिपिएफनिफ्रायनो नायफिननांगोन होननानै आङो जेब्लायबो जानजि खाफ्रादों, जेब्लायबो आंनो बेखौ नांफिनगौ। जेबो मोनाखै। दिनै नोंथांमोनहानो नायनानै थांनो हागोन, आंनि न'सिम नोंथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै आंनाव उखुमा गासिबो त्रिपाल खोबनायसो, दिनै अखा सेरजोबो, आं उन्दुनो मोनाखै। हरनि समावहाय बार अखानि दिन फैबाय। दिनैनि गेजेरावबो आं माबा मोनसे अखा बांखा हायोबा दिनै आं सि खाख्लुबनानैसो थानांगौ जायो। मोनाखै आङो, गैया आंनावहाय जेबो। बिपिएफनिफ्राय आङो साबसिननिफ्राय साबसिन आरो जौगालांनो थाखाय आं हास्थायो, साबसिन जालांनांगौ। जेरैबायदि आगोल समाव मावबोदोंमोन, दा सरखार गोदान जादों, परिबर्तन जानांगौ होननानै बुंदों। बेनि गेजेराव जोंनि बर'फ्रा बेसेबां आलाय सिलाय जाबोदों, हाग्रा बंग्रा थाहैनांदों, न' बां एखु जाजोबदों, आलाय सिलाय माबा मोनसे घटना गैयाबा घटना खालायनानै मोदैजों मोखांजों थफ्ला थफ्लि लाना खारनांदों। बेनि थाखाय आं दा सुबिदा सान्थिखौ आं लुबैफिनो, जेब्लायबो सान्थि जालांनांगौ, जोंनि बर' हारिखौ जेब्लायबो गोख्रोङै लाखिफिननो हानांगौ। इउपिपिएलाव दंमोन, दा 60 बोसोर जाबाय आङो, जेबो मोनथाय गैयैखाय आं बेयाव फैदों। जेबो मोनाखै, नोंसोरबो नायनो हागोन। लामा गैया, न' बां गैया, जोंखौ गार'फोरखौ एसे गामि दरसेखौ बासिनानै गारनाय बायदि। दाबो नाय नोंसोरो, जेबो न'फोर मोननाय गैया, जेबो मोनाखै जोङो। आरो आंनि फिसालाखौ मोनथामफोर गावदों, आं बिराद दुखुआव दं। जोंहा माबो जोंखौ नाया, जोंनि दुखु बायदि दुखु गैया। जोंहा गोदाव सोराव खारनानै मेघालयसो दंमोन, होमबाबो दा फैबाय जोङो। न' बां गारनानै खारजोबदोंमोन आङो आंनि फिसालाखौ गाबनायखाय।